प्रमोद बर' जाम्बा बका दैलि दिल्ली नागपुर कलायासो जाम्बा दिल्ली नागपुर कलाय थागौ खबर गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय गोबाङानो माने फन हरनानैबो सोंहरदों सोरबाया फेसबुकआवबो कमेन्ट खालामनानै सोंहरदों बहाय दं मानो भिडिअ लाबोला मा जाखो मा मावदों बेफोरबायदि सोंहरदों दा आङो सुइजारलेण्डआव दं सुइजारलेण्डआवनो दङ नाथाय आं जाय सुइजारलेण्डआव थादों बेवहाय हाजोबो मोनसेबो गैया गोजा गोजा बिबार फुल मोनसेबो गैया बिदिनो माबा दं थाराय बिफां दं बायदिसिना बिफां बेफोरबायदि मेरलाथार आरो सुइजारलेण्डआवनो दं दंनायालाय लामा बानायगासिनो दङ जोंनि कम्पानिया दा बेवहाय दङ आखायनो माने भिडिअफोरखौबो बानायनो समखौनो मोनला जेबो साननो नाङा आङो जेराव दं मोजाङैनो दं नोंसिनि अननायाव आरो आसा खालामदों नोंथांमोना अरायबो आंनो बेबायदि अननायखौ होबाय थागोन नोंथांमोनाबो अराय मोजाङैनो था मोजाङैनो सोलि न'खराव अनलायनानै मोजाङै मोजां न'खरखौ सोलिलांनो नाजा बयबो मोजाङैनो था रावजोंबो नांलाय खमलाय दा खालाम रावजोंबो गाज्रि मोनजानाय खामानिखौ दा माव जेरै दं एरै मोजाङैनो सोलि आरो बिनिख्रुइ साबसिन जानो नाजा खाफालाव जेखौ हरदों बेजोंनो गोजोननो नाजा जे मोनथारै जाथारै खामानिफोरखौ मावनो दा लुबै आरो मोनजानो दा लुबै जाय दं बेजोंनो रंजा बाजा थानो नाजा आरो हानायमानि मोजांखौ हास्थाय आरो मोजाङै मोजां न'खर संसारखौ सोलिलांनो नाजा जाय हक आं दा बे सुइजारलेण्डनि बाथ्राखौ बुंनाया जाहैबाय आं मानो सुइजारलेण्डआव दं होननानै बुंदों जे आं दुखु मोनदों आङो दाखालि एमबाथा जाय बिथाङानाखि हारि सिबिनायनि मुङाव गावखौ बावसोमबोबाय बिथांमोननि केसआ दिनैसिम 5 बोसोर बारलांबाय बिटिआर एग्रिमेन्ट जानाया अब्लाबो जोबाखै दा बेखौ नुनानै आंबो दुखु मोनदों बिथांमोनखौ दाखालि क'क्राझाराव लाबोनाय जादोंमोन आरो बे क'क्राझाराव फैनाय समावनो बिथाङा बासनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बुंदों जे दङ सुइजारलेण्डआव सफैबाय होननानै बिथाङा बुंदों दा बेखौ नुनानै आं दुखु मोनदों जे बिथांमोनहा मानो क'क्राझारखौ मानो सुइजारलेण्ड बुंनो गोनां जाखो आरो मानो बुंखो जाय क'क्राझारखौ जोङो बर'नि उथुमै होननानै सानो दा बे क'क्राझारखौ दिनैहाय मानो सुइजारलेण्ड होननानै बुंनो गोनां जाखो निस्सय बिनि आन्दोआव मोनसे जाहोन दं बिथांमोनखौ जेरैबायदि बुंनानै जेरैबायदि आसा होनानै प्रमद बर' बिथाङा उदां अख्राङाव लाबोनायनि खोथा होदोंमोन दा बेयो दिनैसिमबो जाफुङाखै आरो बेजों लोगोसे बिटिआर जानाय लोगो लोगोनो माने बर' हारिनि बा बिटिसि ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि गोबां जौगानाय फैगोन होननानै बिथाङा बुंबोदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै 5 बोसोर जाजासिमावबो बिथांमोनहा गावसिनि केसखौ माने उइथड्र जानायखौ नुवाखसै बिनि थाखाय बिथांमोना रोजा रोजा दुखुखौ मोनदों आं बेखौ हमनो हादों आरो बिनि अनगायैबो रोजा रोजा बर' लाइमोनफोर जिहेतु साख्रियाव सोनायनि खोथामोन माबेबा माने पेरामिलिटारि माबा माबिफ्राव सोनायनि खोथामोन माबा रेलवेयाव हरनायनि खोथामोन दिनैसिमबो माने बेफोर मोनसेबो खामानिया जायाखसै न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन अब्लाबो जायाखसै स्वाभाबिक दुखुआ मोनखागोन बिथांमोना जे जायफोर बिथांमोना दिनै उदां अख्राङाव फैबाय बिथांमोनाथ' गोबां सोलायनाय फैबाय बिथांमोननि लाइफ स्टाइल सोलायनाय फैबाय बिथांमोननि थानाय जानाय गाननाय जोमनाय गासैबो सोलायनाय फैबाय न' बां बिसि फिसाजों ग्रें ग्रें थानाय सोलायनाय फैबाय नाथाय जायफोर दासिमबो जोबथेसालियाव दं एबा जायफोरनि केसआ दिनैसिमबो जोबाखै बिथांमोना दासिमबो माने गोदाव सोरावैनो दं आलाय सिलायैनो आलाय आथानियैनो दं अब्ला मानोथो दुखु मोना जानो खुगाजोंल' बुंनानै खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाब्ला दुखुआथ' मोनखागोन निस्सय आरो बिनि थाखायनो दिनैहाय बारग' एनडिएफबि बिथांमोना माने
मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी दानो गोनां जाबाय नङाब्लाथ' दरखारानो गैयामोन जायफोर दंखायो बिथांमोनहा जुदि मोजाङै मोजां मावफुंना होयोमोनब्ला एबा एग्रिमेन्टखौ खालामनायनि सिगाङावनो मोजाङै मोजां साननानै बेफोरखौ थिक खालामखानानै दोनोमोनब्ला निश्चय बेफोरबादि जानाय नङामोन गथा मोनसे लामायावनो निश्चय फैगौमोन दा गोबांथार बुंबाबो गोबांद्राय बुंनाय जायो सोरनिबा गन्थङाव दै हाबो ओंखायनो आं गोबांथारबो बुंनो सानाखिसै एसे भिडिअ दं मानगोनां बिथां बारग' NDFB एम बाथा आरो बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना सुइजारलेण्डनि बाथ्राखौ लानानै माखासे खोथा बुंनाय दं सिगांनि भिडिअ दै एसे नायलांबानो जाबाय सुइजारलेण्डआव सफैबाय दे थिगैनो दं प्रमोद बर' जाम्बा बका दैलि दिल्ली नागपुर पলাই আছে जाम्बा दिल्ली नागपुर पলাই থাকক খবৰ এতিয়া বিজেপিয়ে BTC ইলেকশ্যনটো অকলে খেলিব বুলি বিজেপি অলৰেডি ঘোষণা খক প্ৰমোদ বৰ আপনিও আমিও অকলে খেলিম বুলি ক'ব চাওছে নাই দিল্লী নাগপুৰ পলাই আছে দিল্লী নাগপুৰ BTC নাথাকে সুইজাৰলেণ্ড বনাই দিম বিটিআৰ চুক্তি মই আজি কৈছে না আমাৰ কৰ্মী সকলক জনাই দিছোঁ চাওক আপোনালোকে আজি প্ৰমোদ বৰাই সুইজাৰলেণ্ড বনাব কৈছিল একোই হোৱা নাই আমি সুইজাৰলেণ্ডত আছে না BTCত আছে মই সুধিছিলোঁ ইহঁতে BTCত আছে বুলি কৈছে সুইজাৰলেণ্ডত মই ঘূৰিবৰ কাৰণে পাঠাবহে কৈ আছোঁ চৰকাৰ আহক বেৰগাঁও সমষ্টিৰ পৰা 10জনমান সুইজাৰলেণ্ড চাই পেলাই আহক আৰু কওক সুইজাৰলেণ্ডটো কেনেকুৱা মেলা UPPL চৰকাৰৰ দিনত বেছি মদৰ দোকান দেখিছোঁ মই আমাৰ দিনত এনেকুৱা মদৰ দোকান নাছিল এইটো প্ৰমোদ বৰাই চব জন্ম দিয়া প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰৰ দিনত এতিয়া 2টা এক্সট্ৰিমিষ্ট অৰ্গেনাইজেশ্যন খুলিছে আপুনি গম পাইছে আৰু প্ৰমোদ বড়োৰ দিনতে এতিয়া আৰু নতুন একটা পলিটিকেল পাৰ্টি খুলিবলৈ গৈ আছোঁ আমি শুনি আছোঁ এইটো কিহৰ কাৰণে কৈছে প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে প্ৰমোদ বড়োৱে যাক লৈ পেলাই চুক্তি কৰিছিল NDFB সকলক লৈ পেলাই NDFBক যিটো সমস্যা সেইটো সি সমাধান কৰি দিব পৰা নাই বা কৰা নাই সেইকাৰণে আজি ex-NDFB সকলে প্ৰমোদৰ পৰা আঁতৰি আহি নতুন পলিটিকেল পাৰ্টি খুলিবলৈ গৈ আছে কি বিজেপিৰ লগত মিত্ৰতা হ'ব নেকি BPF অকলে খেলিব বুলি অলৰেডি ঘোষণাই কৰিছে আমি BPF হিচাপে BJPও ইয়াৰ কি মিত্ৰতাৰ কথা আহে ছেপ্টেম্বৰত চৰকাৰ হ'ব ছাৰ আপোনাৰ ছেপ্টেম্বৰৰ 100% চৰকাৰ আৰু কোনো ফেক্টৰ নাই ইয়াত কোনো ফেক্টৰ নাই আমাৰ নেক্সটত BJPৰ পজিশ্যনটো ভাল BPFটো 1 নম্বৰ নেক্সটত BJPৰ পজিশ্যনটো ভাল UPPL বুলি ক'লে একো নাই দেই থেংক ইউ